Saat ini orang bawa bisnis nanti kepala panas kelai dong. Belakan hambai sini media no. Tini sung Hazamara blok. Ini akan bersimna blok komiti. Di Pramothani political party ni. Omongka Bharat Chaudhary village committee. Mo kami ingka Thaiplok Phang. Sung Saisya kami ni simi. Yang Mongol Sodar jora sung himboto him lagi ya, tongthok lagi ya. Tahu ni bagi sung ma tongthok. Hamani le o simna bisikolok ma rugui sengoro thansa tongimiya bobagra phaipruni simi sing je thansangai taklai 2026 hangkai taibo kabang kai sing thansang kharok kun kasa kufur krika kabang ma chini borok chini kasa BJP khaine ropano oro phaibi jaka boni bagai jottono tini pal khayai oro kaisya bisini oddek simo chung tinoro kaplai ni panda khlai mani अब जों बेलेखानाव तंथगो ताई मनो मेसेज ना मुसुंगो वालाय सुग्लाय तांलाय दि बुलाय तगलाय तांलाय दि ता खामायलाय दि जों बाय जों तंथथखाय तंदि जों थानसा सिमा तंनाय जों थानसा तंयाखाय जों कमरि थांनाय अरय परय हिंखाय जों कमरि थांनाय थानसा तंखाय जों थांजांनाय ओ जे स्लोगान अब जे बुबाग्रा जे स्लोगान जों रिमान न थानसा तंदि नरक सालसे फियक जांनाय सालसे न थांजांनाय ओ मंत्र ओ जे कक ओ जे जोंनो जे कक सामानि चिन मटु अबनतुइनो जों बुसखाङाव आगो लायजाक बुसखांनि बिसि इलेक्शनाव त्रिपुरा हास्टेनि एडिसि एलाकानि जत बिसि 587टा विलेज कमिटियाव जों अमायकेनो सारा एडिसि एलाकायाव जों जय खाय फुनुगै चिनि टार्गेट 2028 चिनि त्रिपुरा सानो जों मुख्यमंत्री खालायनाय चिनि जे मानथाय चिनि त्रिपुरा एलाकायाव जे डेभलपमेन्ट यां दंमानि अरो जे सामुं तांजे ग्यां दंमानि बिसि कलक मा जों अरो जे बयबाय साकनां ग्यां जाक दंमानि अबने हयतो जों मुक्ति माना बागै जों ताबु ताइबो थानसाखाय जों तनांनाय पद कतरिया दफासि कतर हासि कतर पदताम खायनाय तिनि तंगो खाना करिं मानो किना आनि दफा आनि हा तिनि रक्षा खाय दंमा खांखाय बुसुकसि जों तंखकनाय 1967 सालनि सिमि त्रिपुरा उपजाति जुब समिति जन्म अंगिनां 1979 नि सिमां एरेस्टजों फैबाय 1980 सालां 11 मास जेल खानाव एकमात्र 6 सिडुल त्रिपुरा एलाकानि चिनि त्रिपुरा एलाकानो आरि खायनारना बागै 25 बार 17 बार आं रमजाखा 5 बार जेलाव थांगा हायबा आं कुन दुखु नाया आनि कुन पद नाया हायबा बुबाग्रा आनो संखा पाब्लिक आनो संखा अमा आनो संमाया बुबाग्रा संमाय बन बागै थानसाखाय तंदि पद कतरिया बुसखानि एडिसिअबो ताबो सेगलाय पुगलाय तांलाय जादि जों जेसाखाय पनो जों थानसाख्लै विलेज कमिटि नाव जों रक्षा खायो आगामी माने फाइनाय बिसिरावबो जों त्रिपुरा सानता क्राक खायनो बागै नवजतन थांसांबाय Sir Hazamara blog under kaibasi bisi tong tai bisi paiso gida kaplai pana khlaika 21 ta bisin kha pray almost complete tai kaisa kaini ta bo tongnai no 21 ta bisin bagai maximum no paijak जों जत जागाना खलाइया हाइपन काइसा कइसो साउ नङा तंथुं ते पाइग्ला पाइलिया दाने पाइलिया न आसो बिसि कलक मा काइसा 25 बছर साखा 30 बছर साखा किन्तु जों सालबुसुक साखाबा ओ थानसा माने जों अर जे बुइनिबु सारनो बादुइनाय जों सिमिसे एकक त्रिपुरा सारक सिमि अर जों अर क्षमता फैमानि अब तंथगियाखाय तै जों बुबुर तंथंनाय ओ तंथंमा तै पास पाइफ्लायनाय अब जे पाइफ्लाया जा तंथंना नङा अब जे सिनि समायना नङा